हेल' लोगोफोर जोंहा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग लाना फैदों आरोना कभार भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानदों आङो भिडिअ होयैयाबो गोबाव जाथारबाय नालाय ओरैनोबाबो जों ब्लग भिडिअ लाबोखानाय जाखाया कभारल' लाबोबाय थानाय जायो समबो मोना नालाय बेनिखायनो दा नोंथांमोननो बेखौनो देखायनो सानदों नायलांबाय था मोजां मोनोबा ओंखारनायखौ एसे देखायना होनि आं र' ओंखारगासिनो जोंना एक्ट्रिसआ मोसाग्राया ओइ बाबा बाबाया अबाव थांखोथाय देलायगासिनो नै प्रिथि हाय होनदो दे आनै दे हाय होनदो सोनो दे हाय होनदो दे थालिर जानो बहा थालिरालाय नै प्रिथिया जोंना सिख्ला देरथारबाय मिथिया अबाव थांदोंथाय देलायगासिनो नै मेकआपबो गैया आरोना जोंना ओरैनो सिम्पोलसो नै एक्ट्रिसआ जाबाय देलायनाया मा मेथाइखौ मोसागोन दिनैलाय जाबाय दा हासै जेबो देलायला बिदिनो साइस नुखाबाय जोमग्राबो लाला दे लादो दे ओइ प्रिथि हाय होनदानै माबा दांना लाबायना मा दांनायमोन नोंलाय मा दांनायमोन नानि हा मा दांनानै मोनामजाखो मा दांनाय नोङो दे आखाया सु ओरैनो दैयानो गैथारा एसेल'थार सु दे आखाया सु मोजाङै सु मोनामगाबाय मोजां सुब्रा मोननैजों सु आखाइखौ मोननैजों सुलाय अ मोननैजों ओरै हु साबोन होलायला दे दाहाय फुफिनगोन बाहा साबोन होखाबावगोनस' जाबाय दे जाबाय दे बेखौ दोनदो ना बेखौ दोनदो जाफ्राखौ दोनदो दे मोनामगाबाय प्रिथि दा अबेयाव थांगोन जोंलाय आयौ बामजानोसैसो नै जों बेफोरावनो लालाबायो आरोना जेराव थाङा जों गोजानावबो थांनो हाया बेफोरावनो लालाबायनांगौ जायो है गथ'फ्रा बल जोगासिनो मालाय अबेयाव मोसागोन नै लोगोफोर जों बेफोरावनो लालाबायो आरोना कभार भिडिअखौ नै जायगायानो गैया गोजानावबो थांनो हाया बेफोरावनो लालाबायो नै ओइथिं माइबारि नैथिं ओमफ्राय स्कुल दं आरोना नैथिं लायो नोंथांमोना जोंनि कभार भिडिअखौ नेनानै थाबाय थादो मोसानानै मेंबाय लोगोफोर दा आं ओंखाम जानोसै नायलांबाय थादो नै मा ओंख्रि ओंखाम जानोसै दानिया लोगोफोर ओंख्रिखौ नायनि मा ओंख्रि संदों मा ओंख्रि ओंखाम ओमफ्राय नैबे खुमब्राजों दाउजों नै जेबो गैया खुमब्राजों दाउजोंल' लोगोफोर नायलांबाय था जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जों ओंखाम जानो दै नै लोगोफोर जानोसै जोङो दा जादो दे थांसै या आङो खौनो लेंहरदोसो जानोसै दे लोगोफोर बानलु थाइसे बानलु माबायले खुमब्रायाबो गोखैल'सो खुमब्रा गोखै लोगोफोर गोथाव जादों ओंख्रिया थाब जायाबाथाय आंहा ओंखामानो खवाबा थाब जाखायो आं नोगोर मेसिन बायदि दानो जाखांगोन जों होनलाय गोथाव जादों लोगोफोर बिरादनो खुमब्राजों दाउजों टेस्टि मानसिफ्रालाय नोगोर जाखायो ओंखायनो मोदोमफ्राबो लाजाया हाफां हुफां
Baru thay susu nó. Lâu nha, mình rau bông bò. Đi ra không được. Tao cũng như này. Mình sẽ thấy như vậy. Không này chứ. Mình lũ được xong nữa. Khai chứ mà. Manchester undur ini ke sana kan betul-betul. Nó seneng. Tao mình bay xuống đi. Barang bisa tu lah. Enggak sendiri. Enggak sendiri nana. Ada dua stasiun sudah. Yang macam ini sambil kap. Udah. Dan dia ubur ke semua cara sekolah dia. Toko-toko sandang, dalam masalah ini. Nah, untuk urusan apa? Tolo-tolo saatnya kembali ya. Sana em tuh tadi. Dolor nama tuh tadi nama sana. Nggak pernah sih hafal hafalnya. Ayo, sungkai ke di sini. Jalan nama. Anak dalam beda santri. Oke. Jangan balik lagi. Jangan mak. Jangan berapa bisa kasih. Dalam dewi lainnya kalau itu dalam yang terus ini juga. Enggak makan. Kalau nggak lah. Itu kalau misalnya itu hilang kita. Bye bye lagi per video sini. Next video lagi nusnya. Mana kalau masih.